हेलौ लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ फुलै नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैदों। बे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायनो नांगोन, होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै गालां। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौल' क्लिक खालामनानै लाखि। नोंथांमोनाव बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट होनो दङब्ला नोंथांमोना आंखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन। आरो दासिमहालागै जोंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जायाखै अब्ला नोंथांमोना नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव वाट्सएप ग्रुपखौ मोनगोन, जइन जानानै लानो हागोन। बिदिब्ला फैदो लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों निशा दा अडिशन। लोगोफोर, बियो मोनसे गोदान बड' शर्ट फिल्म। दासिमहालागै नैबे बड' शर्ट फिल्मखौ नायाखैब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों समायना, पुना, बिजिन, बिस्वजित, अनसुमै आरो बिथांमोना बे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामनानै गालांबाय। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों खुमब्रा भ्लग आरो बे भिडिअनि स्ट'रि, स्क्रिप्ट, डिरेक्सनानो जादों डेनिसब्रिट। लोगोफोर, नोंथांमोना फुल नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। पिटि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान बड' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैदो आरो आं बे भिडिअनि लिंकखौ नैबे भिडिअनि डेसक्रिपसनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना डेसक्रिपसनाव थांनानै बिथांमोननि गोदान भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हैदो। भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै हैदो, गोजोननाय मोनगोन। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन। आंनि भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै गालांदो।